Oro Tring Bisi Kwtalno 20 तारिख और फूड फेस्टिवल लुंगनाय एवं 21 तारिख चिनी बिसि कताल ट्रिंग नो जों लामसंनायजा एका आबुनि बागै और ताबु सामुं थांनाय दङ एको ताबु चिनारो जे फाइने मोसाफायनाय बरक बिसेस करे सिक्किमनि 22 सनो ब सारिगानाव चेम्पियन मोनना बगिते खरमि फायनाय एकाय मेघालयनि तुरा डान्स एकाडेमिनि बरक सातजनानि ग्रुप पैसा फायनाय आरो मोसानायनि बागै तारपरे के फाइनाय आसामनि नेकिब बबिता शर्मा बिनि बरंनि ग्रुप 10 जन आरो फाइनाय तें निनि चिनि हाफ्लंनि एबा निनि आबनो दिमा हाउसा आबनि फाइनाय एकटे बंग फाइसो फाइनाय अबना गारि बचिनि हास्तेनि निनि बिपाशा रियां साधना रियां गा अमित जमातिया मिल्टन देवबर्मा सन्जिता देवबर्मा न खबिते गोबांमा एवं चिनि कलेजनि जे कलेज फरिनाय इखाय इउनिभार्सिटि न खबै हलि करस डन बस्को बा अबति गोबांमा डान्स कलेज नि स्टुडेन्ट बर डान्स फैनाय एवं 20 तारिख कायसा चिनि कलेजनि बेन्ड ग्रुप फैनाय बर और सब फैनाय एकाउन्टि केनो नायथाथ खायै जों चिनि और किसानन बागै चिनि रामचन्द्र घाट ट्रिंग सेलिब्रेशन कमिटि या फिर रमखा के बिलाइखे न छेमाव जों खा बिलाइखे कस्ट नांखा छेमा जों जागा रिमालिया प्राय 1 लाख नि आहाय आइखनो लामा रगो बर खाबै माने लिया एका जाग्राय जों आबन बदिना आवार कदर थाइ नाखा बाइजाल बारिनि सेंकारी आवार कदरमा जाते 2 लाख मतन बर बर फाइमानन मतन एवं दुगानबो छेमा चिनि और माने पड़क लिया 12 टान बरेखनो पाइ थाका आबनि बागै ताके दुगानबो जों गोबांमा खाइस्लामै दिखा खाख्लायो ताख्लाय जों 3.5 फुटनि बिसिङाव जतनि साइ गाहाम नायथाव एट्रेक्शन खालायमानानै होनाय रामचन्द्र घाट ट्रिंग फेस्टिवल सेलिब्रेशन कमिटि वान सप्लाइ दंनाय खोथा मिल्टननि जे ग्रुप बन बातिका बन बन अब सुबुय दङ एवं अमिजि ग्रुप न फाइम